नै बियो जों लागोनि दालां बेबोथ' बिराद गाज्रि जानानै दङ। नै ओंखारनायाबो खाल्थां बुंबावगोन रायजोफोर खोनासं लाय खाल्थां बुंबायना लाय नै फाथो नाहरदो लोगोफोर फाथो माइ अखानि थाखाय बारा मोजां गायनो मोनासै माइफोरखौ फाथो दङ खरे भैया फाथो दुब्लि नायलांबाय थादो लोगोफोर फाथोफ्रा माबायदि बेथ' लामानि हाग्रासो जाहैबाय नै बेसो फाथो नै बिराद गुवार गुवार फाथो दङ फोनाय आमगुरि होनो बे दुब्लिया आमगुरिनि दुब्लि रायजोफोर